media kising rokno ambai tini jatini apa hinjak nai Mahatma Gandhi ni bo asaimani shat balai tok shat monosong gorom ribo sini orje tongnero jotono sung sini kuluma mono yapar aboni yagulo ngeke sung tini oro yot ti pramothani luazime bai kaisa kuthumung panda ungkha o kuthumung pandawo YTF ni President Musang Rumial Deporma, Working President Shodagor Musang Shodagor Gomai, Gorok ni initiative by Gorok ni Luazima by Kaham play tini kaisa meeting ka, seng Jeko pro supply ka, di prasar ni Tinang, di Pramothani Imang, o Davino Tioi, Greta di Praleni. Davini tuyai Delhi lam risenai Delhi o jeng thanglai sinai amoni bagai kok sablai kha bahaklai abono komthin goiman bahaklai kaham gumklai soginani abono tung kaham klai salai kha engkai o talni bisingono o October talni bisingono yot di pramothani luazima bai puila greta di pralenni sanmungno tuyai yot di pramotha tai WTF Women Tipra Federation TWF Tipra Women Federation Aboni loge Tipraha Indigenous Progressive Regional Alliance Baksha abono full form saibia Tipra Motha o thanglai oro khursatai klayo jeng gobangma taibo thungkurung bodol rokbai ba kurungnai tongo o program ni bagai kotor kaisa o program dongni tongo 1500 suk borok Tripurani no thangnai amoni loge up AAP आप नी मुख्यमंत्री आम आदमी पार्टी नी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बो सिनी ओ जंतर मंतर थांगै दिल्ली ओ जे कुथुम लायानो ओ कुथुम मुंगो फायै बो कक साफायनाय अमनि लगे DPI डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया बरक बो Sini manthaino constitutional tongmani সংবিধান tongmani भारतनि সংবিধাन भारतनि constitution je tongmani dhara 3 tai 4 ro tongmani o sanmungno borgo phaioi support thaibainai kok safainai omosini tabuk tinini je kok salaimu o kok salaimungni bisingti khlai जों थांनानै बागै तिनि जत्तनो जाय khlaioi step by step yapri by yapri bahaglai जों yapri sanai amon tinai details जों kok salaika engkai aboni yakulo फाइनाय 8 तारिख अक्टोबर उसुक जरतुई जों दिल्ली फाइसिं याप्रि सानानै बागै सामुं तांलाय मानखा प्रोग्रेस खा अमनो तुयै देवसा रिव्यू मीटिंग फियोनाय फाइनाय 8 तारिख अक्टोबर गा आसुक जरतुई इनि जों कक सालालेखा अमनो जों तिनि मीडिया किसिं समनो
asukno tino kogi aparnan musungo saklaina musung asukno hambai hambai mayafro chini media kiching tongnai rokno जों दिनै बसखांनि दिनै जे दिल्ली मुभमेन्ट तयै जों खायसे गुरुत्वपूर्ण आलोचना खायसे जों कक चाबलायमा पान्डा नि बिसिंथि कक चाबलायखा आबोनि बिसिंथि खायसे पान्डानो चालौना हांगाखै जतनो साइमानो खायसे प्रिपेरेटरि कमिटि खाना नांगौ हायनै जों दिल्ली मुभमेन्ट तयै जों दिनै प्रिपेरेटरि कमिटि खाका ताई आबोनि साथे साथे गोबां चिकन थांफाय जरावो जों जालंगो जों नुगो साइमानो एक्सपिरियेन्स दङ हाइन बागै जों गोबां चिकन जोंनि साब कमिटिबो खाजाखा इनके आं दाबो साग्लायनो थां दङ दिनै जे दिल्ली मुभमेन्टनि जे प्रिपेरेटरि कमिटियाव सामना ताम चंखा बिसकै दिनै जे दिल्ली मुभमेन्ट तयै दिनै कनभेनार अंखा दिनै अनारेबल एमडीसी दिनै जतनसे सिनियर लिडार और दङ दिनै पार्टीनि वाइस प्रेसिडेंट बरंगोनां सिनि सार अनंत देबबर्मा ताई को कन्वेनर चंखा चिनेर उमाशंकर देबबर्मा चिन अनारेबल एमडीसी ताई को कन्वेनर दङ चिन अनारेबल एमडीसी ताई खर्चा गणेश देबबर्मा ताई को कन्वेनर दङ चिनि एमडीसी अनारेबल एमडीसी देबजित त्रिपुरा ताई को कन्वेनर आं सागबायथां सदागर कलय ताई मेम्बर जों नारखा जितेन देबबर्मा मेम्बर जों नारखा प्रस्मित देबबर्मा YTF ने वर्किंग प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी ताई वाइस प्रेसिडेंट जितेन के वाइस प्रेसिडेंट ताई मेम्बर दङ चिनि DWF नि जनरल सेक्रेटारि बरंगोनां जो सपना देबबर्मा ताई मेम्बर दङ चिनि त्रिपुरा मथानि सेंट्रल कमिटी नि सदस्य चिनि आति जमातिया इनके मेम्बर दङ चिनि त्रिपुरा मथानि YTF नि चिनि वर्किंग प्रेसिडेंट बरंगोनां हलिउड चाकमा ताई बरंगोनां YTF नि वाइस प्रेसिडेंट सुखबासी जमातिया ताई चिनि त्रिपुरा मथानिनो चिनि पेरेंट्स बॉडी नि सेंट्रल कमिटी नि AGS बरंगोनां चिनि खातुम देबबर्मा ताई चिनि YTF नि जनरल सेक्रेटारि बरंगोनां लिमन देबबर्मा बरंगोनां जों कायसा प्रिपेरेटरि कमिटि हिसाबै जों दिनै चंलायखा ताई दिनै जों प्रिपेरेटरि कमिटिनि बुंमुंखौ हानो साग्लाय दाबो साब कमिटियाव जों गोबां साब कमिटि खाका साब कमिटिनि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटियाव साबनारिखा फैयाबा जों प्रिपेरेटरि कमिटिनि बुंमुंखौ हानो साग्लाय दाबो साब कमिटियाव जों गोबां साब कमिटि खाका साब कमिटिनि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटियाव साबनारिखा फैयाबा जों तामनि साब कमिटि खाका आबो जों साना थां दङ फुडिंनि बागै जों कायसा साब कमिटि खाका इनके फुडिंनि यागुलो चिनि ट्रेन ताई दिल्ली बेस चिनि फुड कमिटि जों साब कमिटि खायरिका इनके लजिंनि बागै बाहायनो जों कायसा साब कमिटि खायरिका दिल्लीयाव थाङै बाहायके चिनि बरक आरो दंनाय बाहायके आजागा एकोमोडेट खालामनाय ताई साब कमिटि खाजाका मेडिकल टीम नते मेडिकल टीम निबो जों कायसा साब कमिटि खाका यागुलो जों ट्रांसपोर्ट नि बागै बाहायनो जों साब कमिटि खाका ताई आबन यागुलो ताई तकुनो ताई कायसा चिनि ताई कायसा साब कमिटि खाजाका जों कल्चरल चिनि टीम न जों बाहायके तलाङै बाहायके दैदुलै नायथांनो थख्लाय जों दिल्लीयाव डेमनस्ट्रेशन खालामनाय बाहायके जों फातानि बरंना चिनि त्रिपुरानि कल्चर जों एट्रेक्ट खालामनाय आबनो तयै जों कायसा कल्चरनि बाहायनो कायसा साब कमिटि खायरिका इनके पाइथागो जों कायसा IT नि बागै बाहायनो चिनि मीडिया टीम बावनि बागै बाहायनो कायसा साब कमिटि खायरिका चिनि जे एन्टायर जे चिनि जो स्टोरी त्रिपुरानि सिमि चिनि जार्नी दिल्ली जरा हाय दिल्ली निसिम तैसे त्रिपुरा जरा जे किफिलि खायमाने स्टोरी नो बरक रेकर्ड नारना बागै चिनि IT सेल बाहायनो कायसा जों टीम खायरिका इनके दिनैनि प्रेस मिटनि बिसिंथै आं आमसुनो कगनार खिनाय जतनो हामबाय खुलुमबाय।